खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय सिआइटिआव फरायसाफोरनि खुद्रिनाय हस्टेलाव थांनाय साननैनिफ्रायनो मोब्लिब गैयैखौ लानानै गोख्रोङै खुद्रिनाय फरायसाफोरनि गेजेराव हौवासा आरो हिन्जावसा फरायसाफ्रा ओंखारनानै गोख्रोङै खुद्रिदों मोब्लिबनि जेंनाजों लोगोसे जानाय लोंनायनिबो गोबां जेंना होननानै फोरमायथिदों सिआइटिआव फरायसाफ्रा जानायनि फिसखौ सानसे लेट होयोबानो 1000 जुरिमानाबो फोनाङो होननानै फोरमायथिदों आरो बेबायदिनो गोबां जेंनाखौ लानानै सिआइटिनि अथ'रिटिनि हेंथा गोख्रोङै खुद्रिदों आरो बेफोर जेंनाखौ सुस्रांनो थाखाय गोबां दाबि खालामबोदोंबाबो जेंनाखौ सुस्रांनानै होआखै होननानै फोरमायथिदों हस्टेलाव प्राय 1000 फरायसाफोर दङ नाथाय गंसेबो एम्बुलेन्स गैया गोनांथार जायोबा रैखा खालामनायनि जेबो राहा गैया होननानैबो फोरमायथियो फरायसाफोरा UPPLआ जोबस्रांनो थांगासिनो दङ होननानै बुंबोनाय UPPL दोला गावनो जोबस्रांनो थांगासिनो दं नामा हाब्रां गुगानाय बायदि थाल्ला गुगादों आरो गुगागासिनो दं आरो उननि समावबो गुगानो हाबावगौ UPPL दोलोनिफ्राय 8 बिजाथिफोरनि मुं फारिलाइ फोसावनायनि उनावनो हाब्रां गुगानाय बायदि थाल्ला गुगादों UPPL दोलोआव 8 बिजाथिफोरनि मुं फोसावनायनि उनाव मुसलपुर बियाबाव राकेश ब्रह्मनि मुंखौबो फोसावदों नाथाय माखासे UPPLनि मावथि दैदेनगिरिफोरनो नाङा राकेश ब्रह्मखौ नङाब्ला UPPL दोलोखौनो एंगारनो हुमखि होदों मावथि दैदेनगिरिफ्रा बिथांमोना फोरमायथिदों दि 5 बोसोरजों नासयजाबोदों अब्लाबो जों नागाराखै जोंनो मोजां बिजाथि नांगौ बेनि थाखाय जों थांखि लागोन होननानै फोरमायथियो दोलोनि सन्माननि थाखाय मिडियायाव बुंफैयाखैमोन नाथाय दिनै बुंनो बाध्य जाबाय होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा लोगोसे बुंथिबावो दि मुसलपुरनि राकेश ब्रह्मआ गावनि गोसो बायदियै सोलियो दोलोनि मावथिफोरनि बायदि सोलिया रां रुफा थानायलाय गावनि गोसो बायदियै सोलियो रावनिबो अजदखौ आजावा गोबां खस्थ' खालामनानै बिथांखौ देरहाहोदोंमोन बेनि उनावबो बे 5 बोसोराव जोंखौ नायफिनाखै गोदानफोरखौ लानानैसो खामानिखौ मावदों आरो माबा मोनसे गोरोन्थि जानायखौ नुनानै आसि दिन्थियोब्लाबो बिथाङा गाज्रि मोनो आरो साइड खालामो होननानै फोरमायथिबाय UPPL दोलोनि मावथि आरो दैदेनगिरिफ्रा बेनिखायनो मुसलपुर बियाबाव बिजाथिनि मुंखौ सोलायनानै होआब्ला UPPL एंगारगोना खाथां आरो उदां बिजाथि होगोन नङाब्ला गुबुन दोलाव थांगोन होननानैबो फोरमायथियो UPPLनि दैदेनगिरि मावथिफोरा ओजोंहाय कसुगाव बियाबावबो उकिल मुसाहारिनो टिकेट होयोब्ला कसुगाव बियाबनि 14 प्राइमारिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो मावथिफोरा बिबान एंगारजोबगोन होननानैबो हुमखि उकिल मुसाहारिया बिसि आरो फिसाज्लाखौ लानानै राजखान्थि खालामो होननानैबो अजद होयो बिथांमोनहा सोरनिबा हाबायाव थांनानै हिन्जाव गोदानखौ सोबाहैनाय लावखार ओंखाम जानो थांनायाव सोबानाय बेबायदि गोबां जाथायफोर दङ बेनि अनगायैबो लन होनायनि मुङाव 1396 नखरनिफ्राय रां खांनो चेयारमेनफोरखौ बिथोन होदोंमोन नाथाय दिनैसिमबो लनबो मोननो हायाखै आरो रांखौबो मोनफिननो हायाखै जायनि थाखाय रायजो राजायाबो दुखु मोननानै दं होननानै फोरमायथियो आरो बेबायदिनो गोबां बिदिन्थि दङ होननानै फोरमायथियो रायजो राजा सिबिनायनि उल्थासो मावदों होननानैबो फोरमायथियो UPPL दोलोनिफ्राय कसुगाव बियाबाव उकिल मुसाहारिनो टिकेट होयोब्ला जेनगोनखा जुदि मोजां बिजाथि नागिरनानै मोनाखैब्ला बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा गावनो बेयाव गेलेफैनो हागोन नङाब्ला उकिल मुसाहारिनो टिकेट होयोब्ला 14 प्राइमारिनिया रिजाइन होगोन होननानै फोरमायथियो बिथांमोनहा ओजोंहाय 14 नं चिरांदुवार बियाबावबो UPPL दोलोनि गेजेराव बेले बेजे जानाया खम जायाखै खाम्फा बरगयारिया गावखौ बिजाथि फोसावनायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायथिबाय 14 नं चिरांदुवार UPPLनिफ्राय हाइ कामानखौ मानियालासे आरो हाइकामाननि गोजौआव थानानै खामानि मावनो नागिरदों होननानै बुंथियो आरो बेबायदि हाइकामाननि बारगा मावनायखौ लानानै लाजिनाय मोनदों आरो सोंखारियो होननानै फोरमायथियो बिथांमोनहा मुख'नो गोनांदि 14 नं चिरांदुवाराव आंनो केन्डिडेट होननानै फोरमायथिनानै लादोंमोन खाम्फा बरगयारिया ओजोंहाय 14 नं चिरांदुवार बियाबाव खाम्फा बरगयारिनि थाखाय आं सेक्रिफाइस खालामनानै होबाय होननानै फोरमायथिदों बियार फेरेंगा बिथाङा उननि समाव UPPL राजखान्थि दोलोआव आरोबाव मा जाबावगोन बेखौ समासो फोरमायगोन बिटिसि बिसायख'थिनि सिगां UPPL राजखान्थि दोलोआव मैखोम गुगानाय थांनाय माखासे साननिफ्रायनो थाद'नाय गैयै UPPL दोलोनि मावथिफ्रा बिबान एंगारगासिनो दङ बा दोलो एंगारगासिनो दङ थिग बेबायदिनो 37 नं धोनस्री ब्लक कमिटि UPPL राजखान्थि हान्जानि आफादगिरि रतेन्द्र दैमारी बिथाङाबो UPPL दोलोखौ एंगारबाय UPPL दोलो एंगारनायनि रिजाइनेसन लेटारखौ गथायबाय बिथाङा बिथांनि अनगायैबो UPPLनि प्राइमारि मेम्बारशिप आरो UPPLनि फार्मार सेलनि सेक्रेटारि
बिथां मनज गयारियाबो रिजाइन होबाय अदेबानि UPPL दोलोखौ एंगारबाय ओजोंहाय भेरगाव जिल्लायावबो UPPL दोलोनि गेजेराव मैखोम गुगानाय भेरगाव जिल्ला आइजो गांखंनि आफादगिरि बिना बर'आ बिबान एंगारनायजों लोगोसे लोगो नेहाथारि बिजया देवी मावफुं नेहाथारि रश्मि बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे समिला बर' ब्लक नेहाथारि कल्पना देवी सबिता देवी अनजिला बसुमतारी आरती बर' सम्पा बर' सरभांगा प्राइमारिनि बिबानगिरि किरण बर' बिथांमोन गासै सा-12आ UPPL दोलोखौ एंगारबाय फोरमायथिनो गोनांदि EM दावबायसा बर'खौ बिजाथि महरै नाङा होननानै बिथांमोनहा माखासे सान सिगां खौरां बिजोंनि गेजेरजों बुंफैदोंमोन EM दावबायसा बर'आ दोलोनि मावथिफोरखौ नायफिनिजों लोगोसे EM बिथांनि नीति आदर्शआ मोजां नङा होननानै अजद होफैदोंमोन बिथांमोनहा बेनिखायनो बयजोंबो गोरोबनो हाग्रा आरो बयखौबो समानै नायग्रा बिजाथिखौसो जोंनो नांगौ होननानै बिथांमोनहा बुंफैदोंमोन बेबायदि बुंफैनायनि उनाव बिथांमोननिसिम सकस नटिस हरदोंमोन नाथाय बिथांमोनहा दा UPPL दोलोखौ एंगारबाय जेसेबां जयग फुजा मन्दिर गिर्जा मस्जिदाव थांब्लाबो आरो फुजा होयोब्लाबो प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोखौ फेजेननो हाया बेखौ बुंथिबाय EM बियार फेरेंगा बिथाङा UPPLआ मोन 40 BTC बियाबनि मादाव मोन 32आवनो देरहागोन बेनि उनाव BPFआ मोन 5 मासियाव देरहागोन आरो BJPआ मोन 3आव बे मोन 8खौबो UPPLआ देरहानो थाखाय नाजागासिनो दं होननानै फोरमायथिबाय EM बियार फेरेंगा बिथाङा फोरमायथिनो गोनांदि EM बियार फेरेंगा बिथाङा बे खेबाव बावखुंग्रि बियाबनिफ्राय बिसायख'थिखौ गेलेगोन आरो बिथांखौ मैयानि सानाव बरायदों गावखौ फोथायनानै बिजाथि सायख'फिननायखौ लानानै BTSनि गाहाय प्रमद बर'खौ साबायखर बावदों बियार फेरेंगा बिथाङा लोगोसे 14 नं चिरां दियार बियाबखौ लानानैबो बुंथिदों दि जायफोर गागि दैदेनगिरिफ्रा UPPLआव जयेन जादों बिथांमोनखौ जों मान होयो बेनिखायनो हारि दानाय हालाम दानायनि थाखाय आरो हारिखौ दैदेननो थाखाय बिथांमोनखौ सिगांनि सिरियाव दोनदों बेयाव गावजों गाव एना एनि जानो गोनां गैया होननानै बुंथियो EM बिथाङा ओजोंहाय 14 नं चिरां दुवार बियाबाव खाम्फा बरगयारिनि थाखाय आं सेक्रिफाइस खालामनानै होबाय होननानै फोरमायथिदों EM बियार फेरेंगा बिथाङा लोगोसे बिथाङा बुंथिबावदि जेसेबां गिदिर इसोर आल्लाह प्रभु जिसुखौ आरज खालामा मानो बे खेबाव प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोखौ फेजेननो हाया होननानै बुंथियो बिथाङा EM बियार फेरेंगा बिथांखौ बावखुंग्रि बियाबाव बरायनायनि अनगायैबो बासुगावआव सायखं बसुमतारी बिथांखौबो बरायदों जेराव लोब लोब बिथांखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा फैनानै सायखं बसुमतारी बिथांखौ बरायफैदों तामुलपुर भराली चौकआव लामानि जाब्रथाय जानायनि उनावनो गारिनि सायाव गाग्लोबनायजों लोगोसे गारियाव थानाय सुबुंफोरनि सायाव गाग्लोबदों जायजों सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों बे जाथाया थांनाय साननैसो सिगांनो जादोंमोन नाथाय जाथायनि आन्दोआव मा जामारदों बेयो दा रोखा सोराङाव नुजाथिदों अभिषेक दासआ जाब्रथाय जादों होननानैल' नखरनि सोद्रोमाफ्रा खौरां मोनदोंमोन आरो बे लेखायै नखरनि सोद्रोमाफ्रा नुजाथिफैनानै अभिषेक दासखौ देहा फाहामसालियाव लानानै थांदोंमोन नाथाय रैखा खालामनो हानाय जायाखै अभिषेक दासखौ नाथाय दा सोराङाव फैदों अभिषेक दासजों लोगोसे 4 बिथांनि लोगोफोरखौ गाज्रिनो बुग्लिनाय जाथाय जादोंमोन बै जाथायाव जाब्रथाय खालामनायनि थाखाय अभिषेक दासजों लोगोसे 4खौ गाज्रि बुग्लिनायजों अभिषेक दासआ जिउ खोमानो गोनां जादोंमोन बिनिनो बिजिरनाय नागिरनानै हालाय हाफाय खुद्रिदों अभिषेक दासनि बिमाया फोरमायथिनाय बायदिब्ला अभिषेक दास आरो गुबुन 4 गासै 5या किया गारिजों बगामाथि फारसे थांगासिनो दंमोन थांबाय थानाय समावनो बेटारि रिक्साखौ रैखा खालामनो थांनानै गंसे गलायाव सौख्रांहैदोंमोन बिथांमोननि गारिया बेनि उनावनो अभिषेक दासजों लोगोसे बिथांनि 4 लोगोफोरखौ गाज्रि बुग्लिनायजों लोगोसे किया गारिनि सायावबो गाग्लोबदोंमोन जाय जाथायजों अभिषेक दासआ जिउ खोमानो गोनां जादोंमोन नाथाय अभिषेक दासखौ बुग्लिनायनि जाहोनाव अभिषेक दासआ थैनो गोनां जादों बेखौ नखरनि सोद्रोमाफोरा मिथियामोन बियाबफोराव गेदेर हानजा सरनाय हाबाफारि लाखांनायनि उनाव ब्लक लेभेलाव गोख्रोङै ओंखारबाय BPF राजखान्थि दोलोआ काजलगांव बनरगांव आरो बासुगावजों लोगोसे गुबुन गुबुन ब्लकआव बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायखौ गोख्रों खालामदों BPF राजखान्थि दोलोआ आरो दिनै पर्बत जरायाव गेदेर सुबुं गौमा खुंगोन जेराव 15,000 रायजो राजाया बाहागो लागोन होननानै फोरमायथिबाय BPF दोलोनिफ्राय दिनै बर' रायजो राजाया सानबाय मुंख्लंफोरनि दान होनायजों मोननाय BTCखौ बर'फोरानो सालायनो नांगौ आरो बेनि थाखाय BPFनो भट होनो नांगौ बेखौ बुजिबाय होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारिनि सोरखार फैयोब्ला दैजिं फेस्टिभेलाबो जाफिनगोन फैगौ जानुवारि दानावनो दैजिं फेस्टिभेलखौ खुंगोन होननानैबो फोरमायथियो BPF दोलोनिफ्राय बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारिया क'क्राझाराव CIT
बड'लेण्ड इउनिभार्सिटि इन्जिनियारिं कलेज हाग्रामा दालां बायदि लुनायजों लोगोसे आइपवालि दालां बायदिखौबो हाग्रामा महिलारियानो लुदों नाथाय बिचार गोरोबथानि गेजेरजों रौमारियाव निरिम जानो नांगौमोन क'क्राझाराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव कालचारेल कमप्लेक्स मिउजियाम जानो नांगौमोन बेनि अनगायैबो स्पर्ट्स इउनिभार्सिटि एग्रिकालचार इउनिभार्सिटि बायदि बायदि फसंथानफोर जानो नांगौमोन नाथाय बेफोर साननि सिमांसो भारत सरकारा बेफोरखौ नेवसिबाय होननानै फोरमायथियो बिपिएफ दोलोनिफ्राय दिनैनि सानाव बिपिएफ दोलोआव लोब लोब सुबुं लोमसावफैदों होननानैबो फोरमायथियो बिपिएफ दोलोनिफ्राय खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय गोजोन्थों